सल'खौबो जोंना बर' सिख्लाफ्रा भाइराल खारि भाइराल भिडिअ नुनो मोनो लोगोफोर भाइराल खालामनोल' मोजां मोनो बेबो मा लोगोफोर साथाम सिख्ला आरो सानै सेंग्रा लोगोफोर इसोर मानो इदि बुजाखो लोगोफोर मा दाय खालामखो मानो एसेबां इसोर माने लाजिनो मोना रायजोफोरा जमा खालामनानै इखो बेसोर लाजिफोनांदो बुदो लोगोफोर मानो जोंनि दानि सेंग्रा सिख्लाफोरा गोरोन्थि सायाव गोरोन्थि मावबाय थायो मा जाहोना मा लोगोफोर सोर खोथानो हागोन लोगोफोर इदि माने इसोर गोरोन्थिनि सायाव गोरोन्थि मावबाय थायो आरो माने लाजिनायानो गैला सेस जाबाय लोगोफोर सल'खौबा नोंथांमोना बैफोरबायदि भाइराल जाबाय थाबा बैफोरबायदि मुगैथाव खामानि मावबाय थाबा मा हुदा जालांगोन लोगोफोर उनाव लोगोफोर खाट्टा माबा जानो थांगासिनो गुबुंले जानो थांगासिनो सल'खौबो नोंथांमोना बे हिनजावफोर सानै बुजानाय आरो सेंग्रा सानै बुजानायनि सोमोन्दै नोंथांमोना बे भिडिअआव नायनानै लोगोफोर कमेन्टआव मा खोथा हरनो लुगैयो नोंथांमोना कमेन्टआव खोथा हर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर इदिन नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।